थ' नोंथांमोना गोबाङानो इउटुबाव भिडिअ नायो आरो नोंथांमोना गोबां इउटुबारफोरनि भिडिअ नायनानै जेन इउटुबारफोरा मान्थलि बेसेबां फैसा खामायगासिनो दङ डेइलि बा सानसेयाव बेसेबां फैसा खामायगासिनो दङ नोंथांमोना बयबो मिथिनो लुगैयो नङा होमबा दा गोबां इउटुबारफोरानो गाव गावनि खामायनायखौ बा डेइलि बेसेबां फैसा खामायगासिनो दं मान्थलि बेसेबां आर्निं खालामगासिनो दङ गोबाङानो बुंनानै लाया साफा सानैयाल' खिथानानै लादों जानो हागौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुदों जानो हागौ बर'नि गेजेराव सोरनि भिडिअखौ बांसिन नायो सोर इउटुबारा बेसेबां खामायगासिनो दं नोंथांमोना जायफोरनि भिडिअ नायो बिथांमोना जायबा बुंनानै लादों नोंथांमोना मिथिनो मोनदों एसेब्लाबो नलेज मोनदों दा लोगोफोर आङो इउटुबनिफ्राय बेसेबां खामायखो आरो आं मान्थलि बेसेबां मोनगासिनो दङ नोंथांमोना आङो भिडिअनि थ्रुयै खिथालांजोबगोन नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय जाहाथे जायनाखि इउटुबाव गोदान फैनो नागिरदों नोंथांमोना जिनाखि इउटुबाव चेनेल क्रियेट खालामनो नागिरदों गोदानहै दा नोंथांमोना एसेब्लाबो नलेज मोनगोन जेन जोङो सासे ग्रेट इउटुबार जानोब्ला सासे स्ट्रं इउटुबार जानोब्ला सासे जोङो साक्सेसफुल इउटुबार जानो सानदोंब्ला लाइफआव नोंथाङा इयुनाव नोंथाङा माब्रै भिडिअ बानायलांनांगोन नोंथाङा गुबुननि बेफोरबायदिनो नोंथांखौ हेट खालामग्रा गोबां कमेन्ट खालामग्रा गाज्रि कमेन्ट खालामग्रा बेफोरबायदि नोंनि एगेन्स्टआव बुंग्रा गोबां थानो हागौ दा नोंथांमोना बेफोरखौ माने डन्ट केयार खालामनानै सोलिलांनांगोन आरोना दा आङो फार्स्ट पेमेन्ट आङो इउटुबनिफ्राय बेसेबां पेमेन्ट मोनग्रोखो आरो आङो दिनैसिम बेसेबां आङो नैबे दैमु बसुमतारी चेनेलनिफ्राय दासिमहालागै आं बेसेबां फैसा आर्निं खालामखो बे चेनेलनि थ्रुयै नोंथांमोना आङो खोन्थालांजोबगोन फारियै दा गिबि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना जेन सोरबा बायदिया माने गुबुनना उमुगा इसेबां फैसा खामायगासिनो दंनोलै बेफोरबायदि सानो आरो मेगनजों नुयोबो सोरबा बायदिया खिथानानैबो लायो सोरबा बायदि इउटुबारा आङो इउटुबनिफ्राय इसेबां आर्निं खालामगासिनो दङ नोंथांमोनाबो बिथांमोननि आर्निंखौ नुनानै फैसाखौ नुनानै नोंथांमोनाबो सोरबा बायदिया इउटुब चेनेल खुलिनो सानबाय बा खुलिबायानो नोंथांमोना मा खालामो बिथांखौ एसे फल' खालामसिगोन बिथांनि बायदि भिडिअ खालामनो नाजासिगोन खिन्थु बिथांनि बायदि साक्सेस जाहैया मा समाव साक्सेस जाहैया नोंथांमोना जेब्ला भिउस फैयाबा मा जागोन नोंथांमोननि गोसोआ डिमटिफाइ जागोन भिडिअ बानायनो गोसो जानाय नङा बेफोरबायदि जायो बिनिखायनो नोंथांमोना दायो नोंथाङा मा लेभेलाव दङ नोंथाङा मा रोंगौ बिनि सायाव भिडिअ बानायलांबाय था अब्लानो नोङो माने नोंनि गोसोआ माने गुबुननि साननायजों बा नोङो हमनानै ला गुबुना जिनाखि भिउस मोनदों बे भिउसखौ नोङो लब जानानै जुदि भिडिअ बानायोब्ला नोंथाङा माने गोसोआव डाउन मोनगोन आरोना जेब्ला नों भिउस फैजाया बिदिनो नोङो रावजोंबो माने चेनेला बारा साबस्क्राइब खालामजायाब्ला नोंहा गोसोआथ' डाउन जागोन बिनिफ्राय नोङो भिडिअ बानायबाय थानो थाखाय डिमटिफाइ जागोन दा बिनि थाखाय नोंथाङा नोङो गोसोखौ दाद खालामनानै भिडिअखौ बानायलांबाय थानांगोन नोङो मानि सायाव भिडिअ बानायो अब्लासो माने नोङो साक्सेसफुलनि लामायाव फैगोन आरोना नोंखौ बुंग्रा गोबां थागोन नोंनि भिडिअ बानायनाया जाया खामानि गैया नोंलाय मा भिडिअ मोजां बानायनो रोंगौ बेफोरबायदि नोंखौ माने डाउनाव खोलैनो नागिरनाय बा नोंखौ बखिग्रा मानसि गोबां थाखागोन आरोना दा बेफोरनि सायाव नोङो साक्सेसफुल जानानै देखायनांगोन बिथांमोननो दा बिसोरनि सिगाङाव नोङो माबा मोनसे प्रुफ देखायनांगोन अब्लासो माने बिसोरो बिदि बुंग्रा मानसिफ्रा एसे गावखौनो लाजिनाय मोनगोन आरोना आं माने बेफोरबायदि बुंखो बेफोरबायदि साननाय फैगोन बिसोरनियाव दा बिनिखायनो नोङो सिगां स्ट्रं जाग्रोनांगोन आरोना नोङो गावनि गोसोखौ दाद लाखिग्रोनांगोन जेन नोङो मा खालामनो थांगासिनो दङ आरो इयुनाव मानसिफोरनि सिगाङाव साक्सेसफुल जानानै देखायनाया बेनो नोङो गाव थिगब्लानो गावनि गोसोआ मोनसे सिमां थायो बयहाबो मोनसे नाजानाय थायोब्लानो जोङो सोब लामायावनो जोङो दावगानानै जोङो साक्सेसफुल जानो हायो जोङो सोब लामाखौनो माने साक्सेस खालामनो हायो आरोना दा साक्सेस जायैनि जेबो बाथ्रा गैया दा गुबुननि उन खारोब्ला मा जायो माने गुबुना भिउस मोनबाय बेफोरबायदि भिडिअ बानायनानै आंहा भिउस मोनासै माने गोसोआ डाउन जायो आरोना डिमटिफाइ जायो दा बेफोरबायदि साननायनिफ्राय नोंथांमोना गाव माने एसे स्ट्रागल खालामनो नाजा आरोना गाव माने खस्थ' खालामनो नाजा अब्लानो माने नोङो ग्रेट इउटुबार जानो हागोन नोङो गुबुना जेसेबां माने आर्निं खालामगासिनो दं बिनिफ्रायबो बांसिन आर्निं खालामनो हागोन आरोना थ' लोगोफोर आङो माने फार्स्ट पेमेन्ट इउटुबनिफ्राय जेसेबांनाखि आङो आर्निं मोन्दोंमोन नोंथांमोना आङो सिगां भिडिअ बानायनानै खिथायाखै आङो फार्स्ट आर्निंखौ आङो मोन्दोंमोन बिदिनो इउटुबा मान्थलि आर्निं खालामनानै मान्थलि माने मास मोनसेनि उनाव पेमेन्टखौ हरबाय थायो आरोना दा आं नोंथांमोना डाइरेक्ट एक्जेक्टलि फैसाखौ बुंला डाइरेक्ट आङो बिदिनो फार्स्ट पेमेन्ट नोंथांमोना फार्स्ट पेमेन्ट मोनोब्लाथ' बिदिनो $100 जोंसो उइथड्र खालामनो हायो नालाय जेरै नोङो $100 जायोब्लासो नोङो
गुगल एडसेन्सनिफ्राय नोंनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामहरो दा गुगल एडसेन्स पिन फैनो थाखाय $10 जाग्रोनांगौ एडसेन्स एकाउन्टआव जेब्ला मनिटाइज अपेन खालामो माने मनिटाइजनि थाखाय एप्लाइ खालामो जेब्ला माने गुगल एडसेन्स एप्लाइ खालामनांगौ माने गुगल एडसेन्स खुलिनांगौ आरो ना गुगल एडसेन्स खुलियोब्ला नोंनि एडसेन्सआव $10 जाब्लासो नोङो एडसेन्स पिननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आरो ना $10 जायोब्ला दानिया माने आङो बिदिनो आंना $10 जाबाय कमप्लिट बिदिनो आङो गुगल एडसेन्सबो एप्लाइ खालामबाय बिदिनो 12 दिननि उनाव आंनो एडसेन्स एकाउन्टआव मोनफैबाय एडसेन्स पिना वान टाइम पासवर्ड बिदिनो 6टा डिजिट कड नाम्बार थायो बेखौ होनानै आङो रेजिस्टार खालामनानै लाबाय आंनि इउटुब चेनेलजों दा आङो फार्स्ट पेमेन्टखौ मोन्दों होनना बुङोब्ला आङो दायो सोलिबाय थानाय सेमसां A23 बेखौ बायनो हायो आरोना बिनि दामसिबां आङो मोन्दों 20,000निफ्राय 21,000नि गेजेराव आङो मोन्दों आरोना दा फार्स्ट पेमेन्ट मोननाया आंना बेसाङानो बेनिफ्राय आङो सेकेन्डआव आङो बिदिनो मोनलांबाय थादों आरोना बिदिनो मालाबा आप जायो मालाबा डाउन जायो बिदिनो खम बारा बिदिनो मान्थलि मोनलांबाय थायो आरो मालाबा समाव आङो दैलि मासे मासबो मोनाखै मालाबा समाव आं मास मोनथाम गाहामजोंसो मोननाय जादों मानो होनना बुङोब्ला मालाबा समाव जोंना भिउसआनो फैथारा मालाबा समाव एडआबो खम फैयो एडनि थाखायसो जोङो फैसाखौ मोनो नालाय दा आङो टटेल इनकाम इउटुबनिफ्राय बेसेबां आर्निं खालामखो दा नोंथांमोन आङो इउटुब खुलिजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम बेसेबां आर्निं खालामखो होनना बुङोब्ला आङो $US बिदिनो 1306 नोंथांमोना रिभिनिउआव नुगासिनो दङ स्क्रिनाव 1306खौ आङो आर्निं खालामबाय आरोना इउटुब खुलिजेननायनिफ्राय लानानै इउटुब भिडिअ आपल'ड खालामजेननायनिफ्राय लानानै जेब्लानिफ्राय मनिटाइज जादों आंनि चेनेला मनिटाइज जानायनिफ्राय लानानै दिनैसिम आङो बेसेबांखिनिखौ खामायबाय आरोना 1306खौ इन्डियान रुपिसाव कनभार्ट खालामोब्ला बेसेबां जायो नोंथांमोना नायनो हागोन आइफन 13 128 GB स्टरेजखौ बायनो हायो आरोना दासिमाव दा नोंथांमोना गोबाङानो बेफोरबायदिनो इउटुब चेनेल खुलिनो लुगैदों सोरबा बायदिया दायो मिथिबाय इउटुबनिफ्राय जोङो बेसेबां आर्निं खालामनो हायो बिनिफ्रायबो बांसिन खामायनो हायो जायफोरा माने इउटुबाव बांसिन माने इन्टारेस्टेड दङ जायफोरा माने बांसिन गोसो दङ भिडिअ बानायनो आरो जायफोरा गाव रोंखायोबो गाव गावनि टेलेन्टखौ देखायनो मोजां मोनो सोरबा बायदिया दा बिथांमोना गाव गावनि टेलेन्टनि सायाव भिडिअ बानायबाय था नोंथाङा मा टेलेन्ट दङ नोंथांनि सायाव नोंनि गोसोआव मा साननाय दङ बा नोंथाङा मा खालामनानै मोजां मोनो मानसिफोरनि सायाव मा देखायनो सानदों इउटुबनि थ्रुयै भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना भिडिअखौ बानायलांबाय थाब्लानो जाबाय अब्लानो नोंथांमोना आर्निंआथ' मा बेथ' जेबो नङा बिनि दै बायदि बोहैनाय फैगोन आरोना दै बायदि बोहैनाय फैसायानो फैसा फैगोन दायोथ' आङो बे जाहैबाय आंना भिडिअनि एडभार्टाइसजों आङो बेसेबांखिनिखौ मोननाय आरो आङो बिनिफ्राय एक्सट्राबो फैसा मोनदों आङो माने बिदिनो 2 लाखनि बारासो मोननाय जाबाय आरोना इउटुबनिफ्राय खिन्थु बे फैसाया आंनाव जमा गैया मानो होनना बुङोब्ला बिदिनो मालाबा बेरायनाय मानाय जानाय लोंनायफ्रावनो ओरैनो बेकार थांजोब्बाय आरो आंनि फैसाफ्रा ओरैनो आङो जमा खालामनानै दोननानै लानो रोङाखै थिनानै दोननो रोङाखै दा आङो एक्सट्रा फैसाबो मोनदोंमोन जेरै नोंथांमोना नुगासिनो दङ माखासे स्पन्सारनि बागैबो स्पन्सारनिफ्राय जोङो एक्सट्रा फैसा मोननो हायो स्पन्सारनिफ्रायबो आङो बिदिनो बुंनो थाङोब्ला आइफन 11खौ बायनो हायोमोन आरोना आइफन 11 बिदिनो 128 GBखौ बायनो हायोमोन आङो नैबे स्क्रिनाव नुदों नोंथांमोना बेसेबांखिनिखौ आङो मोनदों आरोना स्पन्सारनि थ्रुयै मोनसे स्पन्साराव बिदिनो मोनो मालाबा नोंथांमोना आङो डाइरेक्ट फैसाखौ बुंथ'ला आरोना नोंथांनि भिउसनि सायाव होयो आरोना स्पन्सारा नोंथांनि भिउसआ बेसेबां मोजां थांगासिनो दङ बिनि सायाव होयो जेरै जोङो बिदिनो नोंखौ कलाबरेसननि थाखाय बिदिनो मेसेज खालामहरो हमनानै ला जोंहा उइन्ड'निफ्राय फैयो बिदिनो बिनम' एप्सनिफ्राय फैयो गोबां बिदिनो ब्रेन्डनिफ्राय फैयो आरोना गोबां मोजां ब्रेन्डनिफ्राय फैयो बिदिनो गेमनि बागैबो फैयो नोंथांमोना नुगासिनो दं सोरबा बायदिया गेमनि बागै आपल'ड खालामनानै स्पन्सार लागासिनो दङ फैसा एक्सट्रा फैसा मोनगासिनो दङ इउटुबनि भिडिअ बानायनानै मोनखायो एडभार्टाइसनि थाखायबो मोनखायो नोङो आरो एक्सट्रा माने बेलेगनि प्रडाक्ट खिथायोब्ला नोङो बेलेगनि प्रडाक्ट नोङो बिनि सायाव भिडिअ बानायोब्ला बिनिबो एक्सट्रा सोरबा बायदिया गाननाय जोमनायनि ड्रेस खिथायो बिथांमोनाबो एक्सट्रा फैसा मोनो सोरबा बायदिया मोखाङाव क्रिम लागायनायनि बा माबा मोनसे प्रडाक्ट खोन्थायो आरोना क्रिमफोरनि बागै दा बिथांमोनाबो गावसिनि माने प्रडाक्टखौ सेल जानो थाखाय एडभार्टाइज खालामहोयो आरोना कलाबरेसन खालामहोयो बेफोरबायदिनो बेफोरनि
नोंथांमोना स्पन्सार खालामोब्ला एक्सट्रा फैसा मोननो हायो आरो बिदिनो सोरबा बायदिया लाइभ फैबाय थानाय समाव माने सुपार चेट हरो बे सुपार चेटनिफ्रायबो एक्सट्रा फैसा मोनो आरोना सुपार चेटनि फैसा हरनायाबो डलाराव एड जाहैयो नोंथांमोना दायो मिथिनो मोनबाय इउटुबनिफ्राय आङो बेसेबां खामायखो आरो बेसेबां उरायखो माने आङो फार्स्ट पेमेन्ट इउटुबनिफ्राय जेब्ला आङो 20,000निफ्राय 21,000नि गेजेराव मोनदोंमोन बिनि फैसायाथ' आंनाव गरसेबो थाखायाखै थाइसेबो थाखायाखै मानो होनना बुङोब्ला फार्स्ट पेमेन्ट मोननायजों आङो अरुणाचलाव ट्रेभेल खालामहैदों आरोना अरुणाचलाव बेरायहैदों दा बेनोसै लोगोफोर ब्लग भिडिअ बानायोब्ला गोबां फैसा खरसा जायो खरसा जाया नङा खरसा जाखायो आरोना दा नोङो न'आव खुद जिरायनानै नोंनि मेलेमखौ एसे बाहायोब्ला नोङो गोसोजों साननानै नोङो माबा मोनसे कन्टेन्टनि सायाव भिडिअ बानायोब्ला जेरै निउस चेनेलफोरा माने गोबां भिडिअ नायबाय थानो गोनां जायो बिसोरो 12 घन्टा 13 घन्टा अनलाइन थाबाय थायो बिथांमोना माने गोबां निउस कालेक्ट खालामनो गोनां जायो न'आव थानानैनो मबाइलावनो अनलाइन बिजि थाबाय थायो बिसोरो दा बिथांमोना गोदान निउस नागिरनानै न'आवनो थानानै भिडिअ बानायनाय जायो निउस आपडेट होनाय जायो बिथांमोना फैसाखौथ' मोनबाय थायो बिथांमोना खिन्थु बारा इनभेस्ट खालामनाय जाया आरोना बारा बाहायनाय जाया मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बारा बाहेरायाव गिदिंनाय जाया जेरै ब्लगारफोर हमनानै ला जेरै बाइक राइड खालामो सोरबा बायदिया बाइक राइड खालामनायाव जोंनो गोबां बुस्थु नांगौ जायो गोबां जोंनो मुवा बेसादफोर नांगौ जायो जेरै हमनानै ला जोंनो मोजां सासे ब्लगार जानो थाखाय GoPro केमेरा नांगौ जायो हेलमेटाव लगायग्रा GoPro केमेरा आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जिनाखि नुगासिनो दङ माइक्र'फन नांगौ जायो माइक्र'फन मोजां नांगौ जायो बिदिनो हेलमेटाव लगायग्रा स्टिक बायदिसिना अनेक नांगौ जायो आरोना दा नोंथांमोना मोनसे भिडिअ बानायनायावनो गोबां बिदिनो सोरबा बायदिया 5,000 6,000 इनभेस्ट खालामो दा नोंथांमोना 1 लाख भिउस फैयोब्ला नोंथांमोना 1 लाख भिउसआव बेसेबां डलार मोनो हमनानै ला $25 $20 $30 माने बारा फैया आरोना बिदिनो मोनसे भिडिअआव नोङो 1 लाख भिउस थाङोब्ला 2-3 हाजार मोनफिनगोन आरोना दा सोरबा बायदिया बेसेबांबो मोनफिना सोरबा बायदिया बिदिनो संनाय खावनायनि भिडिअ होयो संनाय खावनायनि भिडिअ किचेननि भिडिअफ्राव बारा बारा एडभार्टाइज फैया बिदियाव माने बिराद खम आरो आर्निंआ आरो बेजों लोगोसे सोरबा बायदिया कमेडि खालामो कमेडियाव बारा फैसा मोना भिउसआलाय बिराद मोनगोन नोङो भिउसखौ बुरजा मोनगोन खिन्थु बिदियाव माने एडभार्टाइजआ खम आरो बेजों लोगोसे सोरबा बायदिया इडुकेसननि जायफोर माने फरायनायनि फारसे फोरोङो खायसे उमुग बेफोरबायदि फोरोङो आरो निउस चेनेलफोरा बेफोर माने बांसिन आर्निं खालामो आरोना बेफोर माने आर्निंनि खोथायाव बिथांमोना माने बांसिन इनकाम खालामगासिनो दं आरो इउटुबनि थ्रुयै आरो सोरबा बायदिया दा जिनाखि जोंहा इउटुबाव गोदान फैनो नागिरदों बिथांमोना गोबाङानो इजियाव माने साक्सेसफुल जानो लुगैयो सोरबा बायदिया थाबैनो सोरबा बायदिया हप्तासे सोरबा बायदिया मास मोनसेयावनो 1000 साबस्क्राइबारखौ कमप्लिट जाजानो लुगैयो दा बिथांमोना माने सर्ट टाइम बिथांमोना माने जोबोद गुसुङै सानो आरोना जोंनि बुहुमखौ नायोब्ला नोङो सानसेयाव गिदिंजोबनो हाया सानसेयाव माने मास मोनसे बोसोरसेब्लाबो नोङो गिदिंजोबनो हाया नोंनि साननाया ओरैबायदि गोथौ जानांगोन जे लैथोनि दैखौ नोङो थब्ल'नानैबो नोङो गास'हरनो हाया बेफोरबायदि गोथौ जानांगोन नोंनि सिमाङा नोंनि साननाया जेरै नोङो लैथोनि दैखौ नोङो रुगुं नागिरबाबो मोननो थाङा बेफोरबायदि साननाया जानांगोन नोंनि गोसोआव माने नोंथाङा गोबां गोजौ लेभेलसिम माने नोंनि साननाया जोबथानाङा सानबायबो थानांगोन नोङो खामानिखौ मावलांबाय थानांगोन जेरै सोरबा बायदिया थाबैनो आंना 1K जाथोंल' 1K जाब्लानो आङो कन्टिनिउ भिडिअ होबाय थानोसै बेफोरबायदि अनेक सानो सोरबा बायदिया आंना चेनेला थाबैल' मनिटाइज जाथोंसै बेनिफ्राय आं मोजां भिडिअ होबाय थानो सानो आं 1Kल' जाथोंसै 1K साबस्क्राइबारल' कमप्लिट जाथोंसै मनिटाइजल' जाथोंसै आं मोजां भिडिअ होबाय थानोसै बेफोरबायदि सानो खिन्थु बेफोरबायदि साननाया मा जायो 1K साबस्क्राइबाराबो कमप्लिट जाबाय दिनै नोंनि साननायाव मा जागोन मालायफ्रा बिदिनो सोरबा बायदिया आइफन बायनानै देखायबाय सोरबा बायदिया मोजां फन लानानै देखायबाय सोला उमुक बायदियासो आइफन लानानै देखायबाय आंबो आइफन थानायब्लासो बिदि मोजां भिडिअ बानायलांबाय थानो हासिगोन माने नोंनि साननाय मानसिनि साननाया माने जोबनानै थाङा नोङो मोजांनिफ्राय मोजां नोंनि लुबैनायाबो माने जोबनो थाङा आरोना बिदिनो नोङो दिनै आइफन लागोन गाबोन DSLR लुगैगोन गाबोन बाइक लुगैगोन समफोर कार लुगैगोन बिदिनो नोंनि लुगैनाया जोबनो थाङा आरोना दा बिनिखायनो नोंथांमोना फार्स्ट फिसानिफ्रायनो स्टार्टिं खालाम नोंथांनियाव दायो फार्स्ट इउटुब सालायनो थाखाय नोंथांनियाव जि मबाइल दङ जि दङ नोंथाङा गावनि लाइफआव जि दंजायो बेजोंनो स्टार्टिं खालामलां अब्ला नोङो माने नोंनि खस्थ'नि गेजेरजों नोंथाङा माने मोनलांबाय थागोन आरोना बेफोरबायदि जेबो नङा बेफोर आइफन साइफन माबाफोरा बेफोरो नोंथांमोना उनावबाबो मोननो हागोन सोरबा बायदिया बिदिनो
आंनियाव गोबां कमेन्ट खालामो आरोना आदा आंखौबो सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ एसे लिंकफोरखौ शेयार खालामना होदो नाय फंबायमोन आङो बुंखायो फंबाय बिनानावमोन जायफोर माने इउटुबाव गोदान फैदों आंबो बहुद स्ट्रागल खालामनानै बहुद माने आंखौ दिनैसिम नोंथांमोना गोबाङानो सिनायदों आंखौ रावबो सिनायामोन जेरै जि समाव आंनाव 0 साबस्क्राइबारमोन बे समावबो आंबो बयनिफ्रायबो हेल्प बिदोंमोन नाथाय आं मोनाखै दा मोनैनि कारना बेनो जोङो माने गुबुननि सायाव जोङो ओरैनो बिरलाबायनाय फैसा मोनजानो दा लुगै गाव खस्थ' खालाम आंबो माने आङो 1K साबस्क्राइबार कमप्लिट जानो थाखाय आं नंखायखौ बुङा आङो 2 बोसोर नांदों बोसोरनैनि उनावसो आंना 1K साबस्क्राइबारा कमप्लिट जादों बिनि उनाव आङो बिदिनो जानला मोनला भिडिअ मालाबा समाव ब्लग भिडिअ बानायो मालाबा कमेडि भिडिअ इन्टारटेनमेन्ट बानायोमोन दा बै समाव आङो कन्टिनिउ भिडिअखौ बानायबाय थानो हायासै आङो इउटुबनि थाखाय गोबां स्ट्रागल खालामाखै नङा खालामदों आङो मालाबा समाव आं खामानि मावनो थायो बाहेराव बिदिनो कलेजखौबो आङो गेजेर ससेयाव आङो फरायनायखौ ज्राब दोनथ'बाय बहाबा थाङो बहाबा बेरायो बेफोरनि सायावबो आं भिडिअ बानायो मालाबा 6 मास गोजोन आंना भिडिअआ चेनेला गोदोनानै थायो दा बिनि सायाव आङो जेबो माने डिमटिफाइ जायाखै आरोना आंहा मोनसे साननाय दंखायो थांखि दंखायो दासिमबो आङो साक्सेसफुल जानो हायाखै दा नोंथांमोना बिदि साननाङा आरोना आंनि भिडिअखौ शेयार खालामाखै आदाया गुबुननिखौल' खालामदों मादों दा आं बयनिखौबो साबस्क्राइब खालामखायो आरोना जाय आंखौ कमेन्टआव बुंहरो बिथांमोननिखौ आङो बयनिखौबो साबस्क्राइब खालामखायो बारे बारे साबस्क्राइब खालामबाय थाबाथ' साबस्क्राइब खालामखानाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाथ' आनसाबस्क्राइबसो जागोन ना नङा होमबा दा बेनिखायनो आं बयनिखौबो साबस्क्राइब खालामो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै दा सान आरो नोंथांमोना मोनसे मोननै भिडिअ होनानै सोरनिबा माने भिडिअखौ आपल'ड खालामबाय 30 सेकेन्डनि सोरबा बायदिया 1 मिनिटनि खालामबाय नोंथांमोना बेसांखिनि माबायावनो सोरबा बायदियाव 1K साबस्क्राइबार कमप्लिट जाजानो लुगैयो माने मनिटाइज जाजानो लुगैयो खिन्थु नोंथांमोना गाव खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै जायोनो बयबो मिथिखायो दा नोंथांमोना गाव खस्थ' खालाम भिउसआ फैया नङा फैखागोन लासैनो फैखागोन दा नोंथांमोना सोरबा सेलिब्रिटि मानसिखौ लोगो हमबाय बिदिनो गोबां आर्टिस्टफोरखौ लोगो हमगोन नोंथांमोना सेलिब्रिटि आरोना जियानो जा आर्टिस्टआनो जा सोरबा इडुकेसनानो जा सोरबा चिफ मिनिस्टारानो जा माबायानो जा नोंथांमोना बिथांमोनखौ लोगो हमो गावनि चेनेलखौ माने एसे ग्र' खालामनो थाखाय बिथांमोननि सायाव नोंथांमोना भिडिअ बानायो दा बेफोरबायदि भिडिअआ मा वान टाइमनि थाखायल' बेसेबां लोगो हमगोन नोङो बिथांमोनखौ नोंथांमोना गुबुननि माने फेसजोंसो भिउसखौ लागासिनो दङ गुबुनखौ लोगो हमनानैसो नोंथाङा माने फिल्ड बानायगासिनो दं नालाय गोदान समावथ' बिदिनो खालामनो गोनांबो जायो दा बेसेबांखौ लोगो हमबाय थागोन बिथांमोनखौ नोंनि पकेटनिफ्राय फैसा इनभेस्ट जागासिनो दङ जागोन ना जायाखै जागासिनो दं नोंथांमोना मालाबा समाव ट्रेननि खरसा गारिनि खरसा थाव सोनानै बाइकआव थाव सोनानै काराव थाव सोनानै सोरखौबा लोगो हमनो थांगोन मालाबा समाव लोगो मोना बिथांमोना मालाबा समाव टाइम होनो हाया सोरखौबा मालाबा समाव लोगोबो मोनबाय दा बिदि खालामबाय थानोबो नोंनाव थाखा फैसाबोथ' थानांगोन ना नङा होमबा दा बिनिखायनो नोंथांमोना गाव खस्थ' खालाम नोंथांमोना गावनि फिल्डखौ बानायनो नाजागोन आरोना गावनि माबाखौ गावनि फेसखौ बानायनो नाजागोन आंबो बहुद खस्थ' खालामदों खस्थ' खालामाखै नङा दा नोंथांमोना जायफोर स्ट्रागल खालामनाय बिथांमोननिफ्राय एसे नलेज लानो हागोन दा बेनोसै नोंथांमोना मिथिखाबाय आङो इउटुबनिफ्राय बेसेबां आर्निं खालामखो आरो आङो एक्सट्रा इनकाम बो आङो स्पन्सारनिफ्राय आर्निं खालामदों आरो दा बड' कापोल इउटुब चेनेलबो खुलिबावदों आङो बिनिफ्रायबो आं आर्निं खालामदों बेखौ आङो उनाव खिथासिगोन आरो आङो मोननै मोनथामसो चेनेल खुलिबावदों आरो आङो डिबि प्रडाक्सनबो खुलिदों आरो हिन्दीनिबो आङो चेनेल खुलिबावदों टुडे ब्लग आरो बेजों लोगोसे आङो जिनाखि नोंथांमोननो जोंनि बर'आव टेकनिकेल चेनेल गोबां खम गैयायानो होनजायो दा बेनिखायनो आं नोंथांमोननो बर'आव एक्सप्लेन खालामनो थाखाय माखासे इउटुबनि क्राइटेरिया माखासे इउटुबनि नोंथांमोना इउटुबखौ बोरैहाय मनिटाइज खालामनांगौ बोरैहाय गुगल एडसेन्स पिन एप्लाइ खालामनांगौ मनिटाइज खालामनो थाखाय नोंथांमोना बेसेबां वाट्स आवार नांगौ बेसेबां साबस्क्राइबार नांगौ बिनि बागै आङो नोंथांमोननो खिथानो थाखाय माने डिबि टेकनिकेल इउटुब चेनेलखौ खुलिदों नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ आरो डिसक्रिपसनावबो लिंक होनानै दोनदों नोंथांमोना थांनानै थाबैनो साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय नोंथांमोना बे चेनेल थ्रुयै गोबां सोलोंनो मोनगोन आरोना दा नोंथांमोना साननाङा गुबुननि भिडिअ आपल'ड खालामनानै माने आङो साबस्क्राइबार 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनानै गावनि भिडिअ होबाय थानोसै बेफोरबायदि दा साना आरोना गाव खस्थ' खालामखा खस्थ'नि फिथाइया गोदै जायो नोंथांमोना साक्सेस जागोन आरोना दा गुबुनखौ नायोब्ला गोबां साक्सेस जागोन आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय